दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ बानायदोंमोन। फाइनेलि नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट वाइज भिलेज वाइजआव नोंथांमोननि भेरिफाइ लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा जुदि बे लिस्टआव नाम दं, नोंथाङा थाबैनो टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय 12,000 रांखौ मोननो हासिगोन। नोंथाङा गावनि नामखौ बे गोदान लिस्टआव बोरै चेक बानायनो गावनि मबाइल फनावनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z प्रसेसखौ नायगोन। आरो नोंथाङा जुदि लिस्टखौ मोना अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन बेनिबो जोङो A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा बे भेरिफाइ निउ लिस्टखौ बोरै नोंथाङा नागिरनो। दानिया नोंथाङा बे लिस्टखौ नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा गुगलाव फैनांगोन। जायखिजाया क्रम सार्च ब्राउजाराव नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन SBM। नोंथाङा बे SBM खौ नोंथाङा सार्च खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे SBM खौ सार्च खालामना होबाय बेबायदि। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट पेजाव थांनानै नोंथाङा गावनि लिस्टखौ फैदोंना फैयाखै नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन, नैबे स्वच्छ भारत मिशन नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। गिबिनि पेजावनो जोङो दानिया बेयाव क्लिक बानायनानै होबाय बेबायदि। दानियाव बेबायदि मोनसे बेयाव बेबायदि पेज गेवगोन। नोंथाङा दानिया नैबे 3 डट नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव नोंथाङा मोनसे 3 डट नुनो मोनदों। नोंथाङा बे 3 डटआव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे 3 डटआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबे जोबनायाव मोनसे अपसन नुनो मोनदों डेशबर्ड। नोंथाङा बे डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे डेशबर्डआव क्लिक खालामनानै होबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। पेजखौ नोंथाङा बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन। नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों भिलेज प्रग्रेस रिपर्ट। नोंथाङा बे भिलेज प्रग्रेस रिपर्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे भिलेज प्रग्रेस रिपर्टआव जोङो क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों सिलेक्ट स्टेट। सिलेक्ट स्टेटआव नोंथाङा गावनि स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेबायदि। जोङो दानिया बेयाव मोनसे स्टेटखौ बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ दानिया क्लिक बानायनोसै। जोङो दानिया बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव क्लिक बानायना होनोसै। जोङो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावनि सिलेक्ट ब्लकआव नोंथांनि एक्जेक्ट नोंथाङा ब्लकखौ बेयाव क्लिक बानायनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव मोनसे ब्लकखौ जोङो बेयाव क्लिक खालामना होबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ग्राम पन्सायत बेखौ VCDC बुङो। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि बेयाव VCDCखौ क्लिक खालामनांगोन। आं जास्ट बेयाव डेम' क्लिक बानायदो। नोंथाङा गावनि एक्जेक्ट सेम एड्रेसाव नोंथाङा क्लिक बानायनांगोन। अब्लासो नोंथाङा नोंथांनि नाम लिस्टखौ नोंथाङा नागिरनानै लानो हागोन। दानिया जों बेयाव मोनसे क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि भिलेज नोंथाङा भिलेजाव नोंथांनि नैबेयाव सिलेक्ट बानायनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव मोनसे भिलेजाव बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे साबमिट अपसन नुदों। नोंथाङा बे साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे साबमिटआव क्लिक खालामनानै होबाय। साबमिटआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे IHSL फेज 2। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होयोब्ला बेयाव नोंथाङा लिस्ट नुनो मोनगोन। बे लिस्टआव जुदि नोंथांनिया नामा दं अब्ला नोंथाङा टयलेट लुनो थाबैनो नोंथाङा रांखौ मोनसिगोन। नोंथाङा बेबायदि सिस्टेमजों नोंथाङा टयलेटनि निउ लिस्टखौ नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। आरो जाय बिथांमोना बे लिस्टआव नोंथांमोननि नामखौ नुवाखै अब्ला नोंथांमोना नोंथांनि VCDC बा नोंथांनि ब्लक वाइजआव नोंथाङा चेयारमेन बा मेम्बारफोरनियाव नोंथाङा बेनि बागै खौरां लानांगोन। दा बेनि भेरिफाइ खामानिया सोलिगासिनो दं। गामि वाइजआव बेनि भेरिफाइ लिस्टनि भेरिफाइ खामानिया सोलिगासिनो दं। नोंथाङा थाबैनो नोंथांनि बे VCDC बा नोंथांनि ब्लकनि नोंथाङा बेनि
थांनानै नोंथाङा बेबायदि गावबा गावनि टयलेटनि लिस्टनि बागै नोंथाङा खौरां लाहैनो नांगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।